बिथांमोननि माखासे दावराव खालामनाय माने दानि दावराव दावसि सिटुवेशनखौ लानानै मानगोनां आदा बिजुआ माखासे फोरमायथि होदों। रायजो राजाफ्रा एसे एनालाइज खालामब्लानो जाबाय। दानि दावराव दावसि थासारिखौ लानानै बा नुनानै नोंथां सारा मा बुंनो सानो बिटिसिआव? दावराव दावसिथ' जानो नाङामोन आरो फैनोबो नाङामोन। माखौ लानानै दावराव दावसि खालामदों जों माने सानस'नो हायाखै। जों दा बुजिनो मोन्दों बिथांमोननि माखासे दावराव खालामनाया माने रं साइडजों थांदों होननानै जों साननो हायो आरो। थारमाने जोंहा सरकारानो दायाखै बिपिएफ हान्जाया। सरकारानो दागोन होनबा जों 5 तारिखआवसो सरकारा जोंहा क्लियार जागोन, नङा होमबा? बिनि उनाव जुदि हाग्रामाया 5 बोसोर 3 मास 4 मास 1 बोसोर 2 बोसोर माबा मिस्टेक मावोबा बिपिएफ हान्जाखौ सोंखारनो हायोमोन। दा जेबोआनो भुल मावाखै, सरकारानो दायाखै, अब्ला बेनि सिगाङावनो मानो जे खिथ'हरनांदों? माने सानथाव आरो माने माखासे सोमोनांथाव माने जों बुंजायो आरो बेबादि जाथावामोन। बुंनोबो नाङा आरो गावसोरबो जेरै सानथाव गावसोर मेलेमजिबि होननानै गावसोरखौ साननानै लायो। गोरों गोरा जों मोनथियो, मोजां मोजां स्टुडेन्टफ्रा बेवहाय हाबनानै थायो एबसुआव जे बर' समाजनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावनो जोंबो मोनथिगौ, जोङो रिसपेक्ट होयो। एबसुआ मोनसे हारिनि सिनस्रि, जों गोदोनिफ्रायनो रिसपेक्ट होदों आरो दासिमबो होलांगोन। नाथाय नैबे समाव बेबायदि सरकारखौ सोंखारनाया माने मिनिंलेस बायदि जों नुहुरो आरो। मानो खारन हाग्रामाया सरकारानो दायाखै। बावनो बुजियो बिथांमोननि माने माखासे साननाया माने थौले टाइप जों सानो आरो, गोरों गैयाबादिबो जों नुहुरो। खारन नों सरकारानो सालायाखै, मानि थाखाय माने आपिल खालामदों? बबेखौ लाना खालामदों? आसाम सरकाराव खालामदों ना नों बिटिसि सरकाराव खालामदों? खारन बिटिसि सरकारानो गसंनानै जायाखै दासिमबो। बेवहाय जों एसे गोरोन्थि नुयो आरो। जोंबो रोङाब्लाबो जोङो बुजिनो हायो, जों गोदोनिफ्रायनो आन्दलनजों जरुथि जाबोनाय मानसि आरो जोङो हेरिसन मोननाय, जोंनि न'खरा ओरैबायदि सेक्रिफाइस खालामबोनाय जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय, जों बेफोरखौ मोनबोनाय उन्दैनिफ्रायनो, जायनि फलाव जोङो वान मेन आर्मि जों हाग्रामाखौ जों ओरैबायदि फोथायो। आरो जेराव जोङो नोंथांमोना दा सान आंनि राजनिति केरियारा माने हाग्रामा जोब्बाथाय गैला आरो। आं दा बिपिएफआव थैजासिम थागोन। हाग्रामा गैयाबाथाय जोंहा राजनितिया गैला। आंनियाल' पार्सनेलि, मालायखौ आं बुजिया। आं बेखौनो हाग्रामानि थाखाय आं भट होयो। आं हाग्रामाखौ मोजां मोनो पार्सनेलि आरो बेल'। आरो मोनसे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थोंजोङै बुङाखैबाबो नुनो मोनगासिनो दं। माने बड'फानि मुसुखा आरो रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ सोरबा गाज्रि खालामदों होननानै बुंदों। आरोबाव थोंजोङै बुङाखैब्लाबो खेंसालियायै बिपिएफ पार्टिनियानो बिदि खालामदों होननानै बुंनाय बायदिखौ जों नुनो मोन्दों। पाब्लिकआबो गोबां कमेन्ट होदों। दा बेनि सायाव मा बुंनो सानो? नोंथां बे मालाबाबो जाथावा, बे जाथावा। खारन होनबा सोरबा बिपिएफब्लाबो देरहानानै एबसुखा, सोरबा इउपिएफआबो एबसुखा, आरो उपेननि रोदाया जोंनि गासिबो बिखा बिख्लायाव दंखायो। एबसुनि जोंनि माबाया गासिबो जोंनि रोदा सिंस्रि बिख्लो बिख्ला गासिबो दंजोबखायो। खारन जोङो राजनिकाजों जोंखौ फाख फाख खालामदों ना, राजनिकाजों जोंखौ फाख फाख खालामदों। खारन बे जाथावा। सोरबा एबसुनि मुसुखाखौ सोरबा जोंनि बिपिएफ हान्जाया माबा मोनसे खालामगोन, बेबानो जाथावा। बे मालाबाबो जानो हाया। नेबार मालाबाबो जाखाया आरो, जानोबो हाखावा, हानायबो नङा। आं बेखौ सानो। फरायसाफोर, नोंथांमोनहा खोनानो मोनबाय मैयाबो बेनि सायावनो मानगोनां दिदि नार्जारि अर्थात दावराव देख्रेब नार्जारि सारा मोनसे बिबुंथि होदोंमोन। आरो मोनसे जायगानाथ' ओनसोलनि खाथि खालानियानो बुंदों, जाय खालामदों बे देरहानानै मानो, आरो जाय खेथ्रआव बयबो जोङो पार्टिया जिखुनु जानो हागौ, बिपिएफ, बिजेपि बा इउपिपिएल, नाथाय बड'फा, उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो गुबुनब्लाबो बर'नि जोङो सोमावसारलांनाय लिडारफोरखौ बयबो मान होयो। दा बेखायनो मैया दावराव देख्रेब साराबो बुंदों जे बेखौहाय गावसिनिनो होनदों। बिसोर खेंसालिया बुंदों नालाय, साराबो खेंसालियायैनो बुंदों। गावसिनिनो माखासे मानसिया बिदि खालामनानै दा बोरै गन्डगल खालामनो हागोन होननानै नैबेखौ षड़यन्त्र खालामदों, नैबे नुजासारनायखौ सारा बुंदों आरो मैया। बेखिनियानो रायजोफोर, ससेब्लाबो नोंथांमोना आदा बिजुनि बिबुंथिखौ मोननो हाबाय। लाभ इउ अल।